गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव बिदि खालामा आरो बिथांमोना खमा बिथों राजुहा बाबै खमा बिथों बेबादि माने बे मोनसे लिरनानै होनायजों जाया राजुहुआ खमा बिथों नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव खिबाव खर' होनोब्ला बेफोरबायदि मानसिखौनो बुंनो दं दा बिसोरबायदि मानसिया खिबाव खर' जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ सनमान होनो रोङा मान होनो रोङा दा सापस नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सैथोखौ मिथिनो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिनसे बयखौबो हरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोना थामनेल मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअखौ लाबोदों दा जोंनि हिन्दुस्तान पाकिस्तान वार जानाय नोंथांमोन आपडेट्स फैगासिनो दं बे आपडेट्सआ थाबैनो फैगोन नोंथांमोन माखासे समनि जाहोनाव देहा गाज्रिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन नोंथांमोन दा जोंनि दा माबायदि थासारि जानानै दं हिन्दुस्तान पाकिस्तान दा पाकिस्ताना फिन आरोबाव इन्डियाखौ एटाक खालामनो नागिरगासिनो दं आरो खालामगासिनोबो दं फिसा फिसा एटाक आर्टिलारिजों गावगासिनो दङ दा बिनि फारसे नोंथांमोना सैथो आरो मा जानो थांगासिनो दं हिन्दुस्तान पाकिस्तान वारावहाय मिथिनो थांगासिनो दं आरोखि आपडेट्स फैगासिनो दं नोंथांमोन दा नोंथांमोन गुबै बाथ्रायाव फैदो जोंनि बारग' बिटिसिनि चिफ हाग्रा महिलारि सारा जे MRM आवहाय फाहामथाय लाबाय थानाय समावहाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल सामलायगिरि जार्नालिस्ट बिथांमोना ओरैबायदि मोनसे आरजाथावै मुगैथाव जे मोनसे पस्ट होदों जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि मानसि अगियान जे गैयामोन आं सानोमोन आरोखि बेफोरबायदि बे मानसिनि जिउ मानसिनि थैनानै थांनोसैबाबो बे मानसिखौहाय बखिनायफोरखौ गारा मा एसे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि मानसि दङ नोंथांमोन साननानै नायोब्ला माबा मोनसे खैफोद समब्लाबो बिथांखौ बखिनाय बिथांखौ बुंनाय रावा जोबनानै थाङा थारैनो नोंथांमोन बिथांखौहाय बेफोरबायदि बुंनाय रावा बिथांमोना जारिमिनखौ मिथिगोना मिथिया हिस्ट'रिखौ मिथिगोना मिथिया जेबो सेन्टिमेन्ट गैयै दा नैबे मोनसे पस्ट जादों आरोखि जोंनि हारियावहाय जे बेफोरबायदि पस्ट होनाया दा बेफोरबायदि मानसिखौनो होनो जोंनि बर' हारियाव बर' खिबुआव खर'खौ बेफोरबायदि मानसिखौनो होनो आरोखि दा खिबुआव खर' होनोब्ला बैसोरबायदि मानसिखौ होनो आरोखि सानै हयै बेफोरबायदि जे बाथ्रा बुंनाय पस्ट होनाय ससियेल मिडियाआवहाय दा बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल बिथां सामलायगिरि बिथांमोना दा बेखौ बुजिनानै लानांगोन आरोखि जार्नालिस्ट बुङोब्ला माखौ बुङो जार्नालिस्टआ मोनसे जोंनि सैथो जाथायफोरखौ दिन्थिनानै होनांगौ बेरखांनानै जार्नालिस्टफोर बिथांमोनानो बेबायदि जोंनि मानगोनां बर'नि दैदेनगिरि लिडार बिथांमोनखौहाय सनमान होनो रोङा जोंनि बर' हारिया बिदिनो नोंथांमोन बर'जों बर' सनमान होलायनो रोंलाया सैलायलाया आरो जोंथ' मुंख्लंफोरखौहाय आरो जारिमिन आरो जोंनि बिर जोहोलाव बिथांमोनखौबो जों सिबिनोनो रोङा बारा दा नोंथांमोन दा बिथांखौहाय क'क्राझार पुलिस स्टेसनाव मैया FIR होनाय जाबाय नोंथांमोन दा बेफोरबायदि नायव नागार गाज्रि मोनसे आरजाथावै मोनसे राव बाहायनानै हाग्रामानि उदैयाव अन्थाइ जानाय 17 बोसोर थगायनानै जानायनि फाब हिस्ट'रि आरो जारिमिनखौ साननानै नायोब्ला बेफोरबायदि मानसिखौ खिबाव खर' होनगोन आरोखि गावनि जाम्बाखौ दिन्थिनानै लानाय बड'लेण्ड बुब्लि निउस सालायगिरि बिथांमोनाहाय सानै हयै निउसफोरखौ होनांगौ आरोखि वान साइड निउस होनानै जेबो लाब गैया निउस चेनेल जार्नालिस्ट बिथांमोनफोर नोंथांमोनाहाय जार्नालिस्टनि मिनिंखौ बुजिनानै लानांगौ आरोखि जार्नालिस्टआ मारै खामानि मावनांगौ रायजोफोरनि थाखाय समाजनि थाखाय माबायदि खामानि मावनांगौ बेखौ बुजिनानै लानाया बिराद मोजां आरोखि गावसिनि लाबनि थाखाय वान साइड मोनसे निउस चेनेलफ्राव मोनसे पस्ट होनाय मा होनाय बेफोर जाया आरोखि बे बिराद जोंनि गेजेरावहाय समाजावहाय गुबुंले मोनसे थासारि लाबोनाय बेफोरबायदियानो थासारि लाबोयो गुबुंले दा रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि गाज्रि नाय अनागार जे जोंनि बारग' बिटिसिनि चिफ हाग्रा महिलारि गाज्रिबाबो मोजांबाबो सासे बर'नि लिडार बिटिसिखौ लाबोदों आरो बिटिसिखौ लाबोनानै जोंनि बर' जेनेबा जोंनि बड'लेण्डआव माबायदि थासारि दंमोन सिगां समावहाय दा गोबां जोंनि सिगांनि समनिफ्राय गोबां जोंनि डाबल मोनसे दावगानाय थासारियाव फैबाय दा बे स्टेसनाव जोंनि बर' हारि बे स्टेसनावहाय सिम फैबाय दा बिथांनिनो मेंनो रोङै खामानि मावनाय बिथांनिनो मावफुंनाय दा मान होनो सनमान होनो रोङैयावनो जोंनि बर' हारिया बेफोरबायदि दासिमबो गावजों गाव गुलाय गुजाय दा रायजो राजा नोंथांमोन सानै हयै बुङोब्ला एसे मोजां जागौ आरोखि बेफोरबायदि मानसिफोराहाय जार्नालिस्ट जालायलायनानै बिथांमोनाहाय निउस चेनेल सालायगिरि बिथांमोना बेफोरबायदि जानाया आसरित मोजांबाबो गाज्रिबाबो बर' हारिखौ दैदेनबोदों
हारिनि थाखाय मोजां खामानि मावबोदों गोबां मोजां इनस्टिटिउसन बा मोजां जोंनि बड'लेण्डआवहाय डेभेलपमेन्ट खालामबोदों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होदों जों बेफोरबायदि दा थासारियाव सफैदों दा बेफोरखौ मानो साननो रोंदिया होमबा नोंथांमोन दा बेफोरखौ सानै हयै बाथ्रा बुङोब्ला पस्ट होयोब्ला मोजां जागौमोन दा गुबुन खेथ्रआवहाय बुंनायखौ आं जेबो साना दा नैबे खेथ्रआव बुंनायावहाय गोसोआव नाङो आरोखि नोंथांमोन जे सोरबा प्रमद बर'आनो उदैयाव अन्थाइ जादों बा सोरबा जे दा हाग्रामा महिलारिया अन्थाइ जाबाय दा बेबायदि बुंनो नाङा आरोखि जे आनान गसाइनाव बिथांमोनखौहाय बोर सिबिनांगौ जे थाबैनो आनान गसाइनि अननायावहाय जे बिथाङा गाहामैनो जादों बिथाङा सासे बर' हारिनि गिदिर लिडार दा बिथाङा बिराद मुंदांखा बिथांखौ बयबो सिनायो हाग्रामा महिलारि बिथां सारखौ दा नोंथांमोन बेफोरबायदि आरजाथावै कमेन्ट होनाय गाज्रि ससियेल मिडियायाव पस्ट होनाय क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय जाय बड'लेण्ड बुब्लि सालायगिरि बिथांमोनखौहाय एफआइआर होनाय जाबाय थारैनो बिथांमोना आरजाथावै राव बाहायदों एफआइआर होजाखागोन दा नोंथांमोन आं नैबे बाथ्राखौसो बुंगोन आरोबाव जे जोंहा थांनाय दाख्लै बावैसो रनजित देखा बिथां जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ उदखारि होननानै जे ससियेल मिडियायावहाय जे मोनसे पस्ट होदोंमोन दा बे उदखारि होनग्रा जोंनि बर'फा हारिनि बिफा जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ उदखारि बुंग्रा मानसिखौ दिनै हमनो हायासै दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोखि बे जोंनि बर'नि फरायसा आफादाबो बेखौहाय जेबो एक्सन लायासै दा बिथांखौ हमनांगौमोन आरोखि बिथांखौ हमनो हायासै दा बेयो मोनसे बिराद दुखुनांथाव जाबाय आरोखि एफआइआर होदों होब्लाबो बेखौ बिथांखौ हमनो हायाखै बाट सुकुर आलि बिथांखौ हमनो मोनदों बिथांखौ हमनो हाबाय सुकुर आलि बिथाङाबो मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों गासिबो जे जोंनि आसाम जे कामाख्या आसामनि गुवाहाटि प्रागज्यतिसपुर गोदोनि दा बेफोरबायदि आरजाथाव राव बाहायबाय दा नंखाय गोरोन्थि राव बाहायनायखाय बिथाङा हमजाबाय दा नै रनजित देखा बिथांखौबो जोंनि हारिनि बिफाखौनो उदखारि हिसाबै दा बिथांखौ उदखारि टेररिस्ट बुंनाया बेसेबां दुखुनांथाव दा बिथांखौ हमनोनो हायासै रनजित देखाखौहाय दा बिथांमोना आरोबाव मोनसे गोसोआवहाय दागगानायसो मोनबाय गोग्गानायसो मोनबाय जेबोखौनो खालामनो हाया माथो बर' हारिनि मानसिफ्रालाय बर'फ्रा जेबोखौनो खालामनो हाया जोंखौ दानि जुगाव दा बेबायदि आरोखि नोंथांमोन जोंनि बर' हारिनि लिडारफोर बा सोरबा सोरबा दैदेनगिरिफ्रा राजखान्थियावसो बांसिन गोबानानै दं हारिया देरसिन नङा बिथांमोननि थाखाय राजखान्थिया देरसिन आरोखि बे सैथो नोंथांमोन राजखान्थियासो देरसिन हारिया देरसिन नङा माब्लाबाबो दा बे आरोखि दा नोंथांमोन आं भिडिअखौ बेहायनो दोनथ'सै बारा गोबाव लाबोनो सानासै दिनै जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनाव बड'लेण्ड बुब्लि पर्टेल चेनेलनि एगेन्स्टआव जोङो केस होफैदों एफआइआर होफैदों जाहोना बेनो मैया मोनायाव बिथांमोनहा जोंनि मानाव गेदेर बिपिएफनि आफादगिरि आरो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव गाज्रि कमेन्ट होदों बिथांमोनहा बुंदों हाग्रामानि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब स्र' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब बेबायदि मोनसे गाज्रि कमेन्ट होदों दा बे कमेन्टनि एगेन्स्टआव जों बिथांमोनखौ सोंखारिदों बिथांमोनहा दिनै बेबादि सासे महान नेताखौ बेबायदि अपमान खालामनो नाङा आं दिनै माने सानदों बे मोनसे चेनेला सोरबा बेक्तिगत मानसिनिसो चेनेल बे मोनसे पर्टेल चेनेल नङा बेक्तिगत मानसिसो दा ओंखायनो बिथांमोना दिनै पर्टेल चेनेलनि बा माबा मोनसे ससियेल मिडियानि केरेक्टार बे इथिक्सखौ बिथांमोना बुजियाखै बिथांमोननि एगेन्स्टआव जों केस होदों बिथांमोननि बे हाबाब जे कार्यकलाप जों दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव बिदि खालामा आरो बिथांमोना क्षमा बिथों राजु हाबाबै क्षमा बिथों बेबादि माने बे मोनसे लिरनानै होनायजों जाया राजु हुआ क्षमा बिथों नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जों बिपिएफआ गावनो निजा बबिया दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन दिनै जों खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बेबादि पर्टेल चेनेलफोरखौ जोंनि समाजाव जायगा होनो नाङा बिसोर समाजखौ खनले गुबुंले खालामनायनि बेबस्थाखौसो खालामबाय थादों मोनसे बेमारा माने माबा मोनसे खामानि मावनायनि थाखाय जायो नामा आरो हाग्रामा महिलारिया दिनै 17 बोसोराव हाजार मानसिनि थाखाय कल्याणसो मावदों हाजार मानसिनो साख्रि होदों हाजार मानसिफोरनो फरायनायनि खाबु होदों मेडिकेल कलेज बानायनानै इन्जिनियारिं कलेज बानायनानै CIT बानायनानै इउनिभार्सिटि बानायनानै बा गोबांथार इउनिभार्सिटि बानायनानै दिनै माने गुन गोनां सोलोंथाइसो दिनै होदों गोजौ शिक्षानि मानदण्डखौ होदों दिनै कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामना साख्रि बाख्रि होदों दिनै बेबादि सासे महान नेताखौ दिनै बिथांमोना फाब नांदों माबादों होननानै बुंनाया जोंनि माने दुर्भाग्यजनक जों दिनै बिथांमोनखौ खावलायदों राजु बाहाबै दिनै क्षमा बिनांगौ नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बिपिएफआ हारसिङैनो दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन बेखौ आं गोख्रों सोंखारि हरबाय